लोगोफोर उन्दै बैसोआव हाबा जानायफोरनि थाखाय मोनसे गाज्रि खौरां माने दिनै 1 सेप्तेम्बर दिनैनिफ्राय माने उन्दै बैसोआव हाबा जानाय एबा बाल्य बिबाह जायखौ जों बुङो बेफोरखौ माने दबथायनो थाखाय आरो बेफोरखौ हमनो थाखाय दिनैनिफ्राय आरो थिरांथा लानाय जालायबाय आरोना। थ' हेल' गाइस, नोंथांमोनखौ निर्मल दैमारि इउटुब चेनेलाव गोसो गोरबोनिफ्राय फिन खुलुमनाय बावहरग्रोनाय थालायबाय। दिनैनि भिडिअ'आ एसे गरम गरमानो जानो थांगासिनो दं। नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायलांदो। नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। कुसुगावनि सासे हौवाया माने सराइबिलनि सासे गुबुन हिन्जावखौ माने लानानै खारदों। बेयो फुल भिडिअ' फैनो थांगासिनो दं। थ' बेनि सिगां नोंथांमोननि सिगाङाव गुबुन मोनसे आयदायाव सावरायग्रोनोसै। माने सानै हिन्जाव गोनांखा हौवाया माने बिबोनांजों लुखुर लाखार खालामबाय थानाय समावनो बोरैबा हमना मोनफ्लांबाय। नोंथांमोनहा भिडिअ'खौ एसे नायना लादो। আপনি কি ভাল পায় মুখটো রাখ আপনি কি ভাল পায় এক ভাল পায় দুটা কি হলো একেলগে কি হল না না এটা কথা আপোনাক আপোনাক আপনি এৰি দিম মই আপনি ভাল পায় ভাল পায় সেইবুলি এই বেয়া কাম কৰিছে হা ৰ ৰ ৰ ৰ আহি যাব ৰ ক'ৰ পৰা আহিছে ছোৱালীটো লৈ আপোনাৰ কি লাগে এনেকা যে কাম কৰিছে আপোনাৰ বেয়া লগা নাই? বেয়া লাগে মানে মই ভাল পাওঁ ভাল পায় ফুৰকালিক ভাল পায় হা জোৰে কওক অলপ। আপুনি কি ভাল পায় অলপ জোৰে কওক আপুনি ভাল পায় ক'ব কি নাই মাফ খোজক মাফ খোজক আৰু আৰু কৰিব নেকি? কেতিয়াও নকওঁ কেতিয়াও নকওঁ জীৱনত নকওঁ মই তোমাক কথাই দিছো মই সদায় এটা আহি মই জানাই তুমি এনেকুৱা বেয়া কাম কৰিব আপোনাৰ লাজ লগা নাই? মোৰ কিবা এটা মোৰ বেয়া আজি মই নিজে জানিছো মোৰ কিবা বেয়া কথা আছিল মানে ইমান এটা বেয়া কাম কৰিব আপোনাৰ লাজ লগা নাই? কেতিয়াও নকওঁ মই দিব কৈছো নহয় তুমি কাম কৈছো তোমাক আপুনি ভাল পায় আমাৰ মৰমত আছে আৰু কি ক'ম মৰম আছে বুলি এই বেয়া কাম কৰিব আপুনি আমি কৈছো নহয় তোমাৰ আৰু নিদিবা আৰু মই কৈছো लोगोफोर सोरनिबा हिन्जावखौ लाना खारनाय आरो सोरबा हिन्जावा सोरबा हौवाजों खारफानाय बेफोरो माने कालसारफोर बायदिसो जानानै फैबाय आरोना दिनैनि दिनाव। बेफोरबायदि मानसिखौ हमना मोनफ्लांबा ओरैबायदि मानजिनांगौ ओरैबायदि माने गोसोआव लाखिनायफोरबायदि आरोना, नङाबा बेफोरबायदि जाथाया माने बांलांबायसो थागोन। बिनि थाखायनो बेफोरबायदि मानसिखौ हमना मोनबा ओरैबायदि मानजिनांगौ जिबनावबो आं बेफोरबायदि भुल खामानि मावला होननानै गोसोआव लाखिनाय बायदि मानजिनांगौ, अब्लासो एसे गिसिगोन बिसोरो, नङाबा बेफोरबायदिनो बारायलांबाय थागोन। बेफोर बड' वेलफेयार एस'सिएशना बेंगलराव सानै हमना मोनदोंमोन। हमना मोननायाव माने सोंनाय फिननायाव माने बिसोरो बिदा बिनानावसो जायो होनना फोरमायना लादों। माने न'आबो खाथि खाथिनि नङामोन, गोजान गोजान जायगानिसो, अब्लाबो माने सोंनाय फिननायाव माने बिदा बिनानावसो जायो जोङो होननानै फोरमायनानै लादों। बे भिडिअखौ बड' वेलफेयार एस'सिएशना रावखौबो माने इउटुबफ्राव बे भिडिअखौ होनाङा होननानै फोरमायदों। बेफोरबायदि मानसिखौ अननानै दोननाय माने आरो गोजौआव गाखोनो चान्स होनाय बायदिसो जानानै फैयो। कुसुगावनि सासे हौवाया सराइबिलनि सासे गुबुन हिन्जावखौ माने लानानै खारदों। लोगोफोर सोरनिबा हिन्जावखौ लाना खारनाय आरो सोरबा हिन्जावा सोरबा हौवाजों खारफानाय बेफोरो माने कालसारफोर बायदिसो जानानै फैबाय आरोना दिनैनि दिनाव। बिनि थाखायनो जोङो सानफ्रामबो बेफोरबायदि खौरांफोरखौल' बेफोरबायदि जाथायफोरखौल' जों नुबाय थासै। बेफोरबायदि मानसिखौ हमना मोनफ्लांबा ओरैबायदि मानजिनांगौ ओरैबायदि माने गोसोआव लाखिनायफोरबायदि आरोना, नङाबा बेफोरबायदि जाथाया माने बांलांबायसो थागोन। बिनि थाखायनो बेफोरबायदि मानसिखौ हमना मोनबा ओरैबायदि मानजिनांगौ। थ' लोगोफोर आं बारा गोबाव बखिलाबायबाय थाला, थोंजोङै थांनानै नोंथांमोनहा न'खरनि मानसिया मा फोरमायदों खोनासंनानै लादो। आंहाबो गथ' सानै दङना। गथ'फोरा बेसे गिदिर जाखो? गथ'आ सासेया क्लास 7आव फरायबाय, ओमफ्राय सासेया माबा बोसोरनै जादों। ओमफ्राय खारनाया मैया खारदों आरोना बेलासियाव? औ, मैया बेलासियाव थांदों बिसोरो। ओमफ्राय बाजैनि नामा मामोनथाय? आंना केरिना गयारि। ओमफ्राय बै सासेनिया? हिनजावना समायना नार्जारि। ओमफ्राय नोंसा माबानिया फिसानिया? खनिन गयारि बेना। औ। जेन'बा आं न'आव फैफिनजानो लुबैयोना। औ औ। रावबो गैया न'खरावहाय, जों बिहाव बिखुनजो आंल'। ओमफ्राय गथ' सानै, ओमफ्राय मावरिया सासे दङ। फैसाखौ बेसेसो लांदोंमोन न'निफ्रायलाय? फैसाखौ बियो 1 लाख बायदि लांदों न'निफ्राय। 1 लाख लांदों?
दे जागोन दे बादे आंनि भिडिअखौ अननानै फैसा खालामनानै माबा खालामदे औ जागोन दे नै भिडिअखौ हगारनोसै दिनैनि भिडिअखौ नायनानै मायदि मोनखो जुदि नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालाम आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो बेफोरबायदि जाथाय आरो बेफोरबायदि खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैबाय थागोन थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय नोंथांमोनहा हासते रहे मुस्कुराते रहे खिलखिलाते रहे थेंक्स फर वाचिं लाभ इउ अल